हेल' लोगोफोर बे समाव नोंथांमोननो मोनसे गोदान भिडिअ लाबोदों आरो बियो आसामनि सायाव जागोन आसामनि गुबुन गुबुन जायगाफोर आरो बेफोरनि सायाव थानाय माखासे निक नेम आरो बिसोरनि बिमुं मोननाय टाइटेल होजानायफोर दा बेफोरनि बागै नोंथांमोना मिथिगोन आरो बेयो जोबोद इम्परटेन्ट बयनिबो थाखाय ओरैनो जेनेरेल नलेज हिसाबैबो आरो बेनि अनगायैबो गुबुन गुबुन एग्जामाव जिरायगोनफोर जायफ्रा आसामाव एग्जाम जिरायगोन बिथांमोननि थाखायबो बेयो जोबोद गोनां मानो होनबा आसामनि सायाव गोबां बेफोरबायदि कुइसनफोरा फैयो दा अब्ला फैदो फारि फारि जागायलांनि जोङो गोबांथार बाहाय नोंथांमोननो लाबोदों आरो इम्परटेन्ट जोबोर इम्परटेन्ट दा बेयाव दं हुइच प्लेस इज नन एज टि गार्डेन अफ इण्डिया होनो आसामनि बबे जायगाखौ बा भारतनि बबे जायगाखौ टि गार्डेन अफ इण्डिया होननानै मिथिनाय जायो होनदों अब्ला बियो डाइरेक्ट जुदि बियो सोङोबा आसाम जागोन आसामखौनो टि गार्डेन अफ इण्डिया होननानै मिथिनो मोननाय जायो होनदों बेनिफ्राय आरोबाव दङ नेक्स्टआव हुइच आसाम प्लेस इज नन एज मन्चेस्टार अफ इण्डिया मन्चेस्टार अफ इण्डिया होननानै बबेखौ मिथिनो मोननाय जायो होनदों बे जाहैबाय सुवालकुसि जाय कामरुपआव दङ आरो बेयाव बयनिख्रुइबो आसामाव बांसिन सि दिहुननाय जायो होनदों बेनिफ्राय दङ नेक्स्टआव हुइच आसाम सिटि इज नन एज टि सिटि अफ इण्डिया दानिया दहाय होनदोंमोन जायखिजाया टि स्टेट एबा मा होनो टि गार्डेन अफ होननानै बुंदोंमोन इण्डियानि थाखाय जायगाखौ अब्ला बेयाव आसाम गोग्लैदोंमोन दानिया आसामनिनो मोनसे स्पेसियेल सिटि जायखौ मा होनना बुङो टि सिटि अफ इण्डिया दा अब्ला बे जाहैबाय डिब्रुगड़ जागोन दा बेनि उनावहाय आरो नेक्स्ट दंबावो दा बे नेक्स्टआव थांनायनि सिगां नोंथांमोना जुदि नायखाङोबा लास्टआव डिसक्रिपसनाव लिंक दं गोबांथार बेफोरबायदि भिडिअनि हाबनानै नायनो हागोन आरो नङाबा प्लेलिस्टआव थांनानै नायनो हानाय जागोन गुबुन गुबुन भिडिअफोर दा बेहाय दङ हुइच आसाम सिटि इज नन एज गेटवे अफ नर्थ इस्ट इण्डिया माने सा सानजा रायजोनि सा सानजा भारतनि हाबग्रा लामा गेटवे अफ नर्थ इस्ट इण्डिया होनब्ला बेयो जाहैबाय गुवाहाटि बेनिफ्राय दङ हुइच आसाम सिटि इज नन एज दा सिटि अफ ब्लाड जोबोर इम्परटेन्ट बे जाहैबाय आसामनि बबे मोनसे नोगोरखौ सिटि अफ ब्लाड बुंनाय जायोनो बे जाहैबाय तेजपुर बेनिफ्राय दङ नेक्स्टआव हुइच आसाम प्लेस इज नन एज कमार्शियेल हाब अफ आसाम आसामनि बबे जायगाखौ कमार्शियेल हाब अफ आसाम होननानै मिथिनो मोननाय जायो होनदों बे जाहैबाय तिनसुकिया डिस्ट्रिक्टखौ कमार्शियेल हाब अफ आसाम होननानै मिथिनो बेनिफ्राय दङ हुइच आसाम प्लेस इज नन एज दा आइलेण्ड अफ पिस आइलेण्ड अफ पिस होननानै बबे मोनसे आसामनि जायगाखौ मिथियो होनबा बेयो जाहैबाय सिलचरखौ होनो जाय बराक भेलियाव दङ बराक भेलिनि मोनसे जायगा ओंखायनो सिलचरखौ दा आइलेण्ड अफ पिस बुङोनो बेनिफ्राय दङ नेक्स्टआव हुइच आसाम प्लेस इज नन एज दा लेन्ड अफ रिभार्स आसामनि बबे मोनसे जायगाखौ लेन्ड अफ रिभार्स बुङो होनदों माने दैमाफोरनि जायगा बे जाहैबाय धुब्रिखौ दैमाफोरनि जायगा एबा लेन्ड अफ रिभार्स बुङो बेनिफ्राय दङ हुइच आसाम प्लेस इज नन एज दा सत्र नगरी एबा टेम्पोल टाउन सत्रनि टाउन होननानै एबा सत्र टेम्पोलनि टाउन होननानै मिथिनो मोननाय जायो बे जाहैबाय बरपेटाखौ सत्र नगरी बुङो होनदों मानो होनबा बेयाव मा दंनो गोबांथार बैष्णबनि सत्रफोर दं होनदों बैष्णब सत्रफोरनि टेम्पोलफोर बांसिन आसामनि बांसिन दङ होनदों बेयाव बेखायनो बेखौ सत्र नगरी बुङो होनदों बेनिफ्राय दङ नेक्स्टआव हुइच आसाम प्लेस इज नन एज सिटि अफ रेलवेफोरनि नोगोर सिटि अफ रेलवेज होननानै बबे जायगाखौ डिक्लेयार खालामदों होनदों बे जाहैबाय निउ बङाइगावखौ बुङो बेनिफ्राय दङ मोनसेबाव आरो नेक्स्टआव हुइच आसाम प्लेस इज अल्स' नन एज तेजपुर बे जाहैबाय बेखौ बयबो मिथिगौ सिम्पोल गोदो तेजपुर दा सनितपुरखौ तेजपुर बुङोमोन बेनिफ्राय दङ हुइच आसाम प्लेस इज नन एज नर्थ काचार गोदो नर्थ काचार होनोमोन दा बियो रिप्लेस जानानै बियो गोदान मुं जाबाय बे जाहैबाय डिमा हासाव डिस्ट्रिक्ट जाबाय गोदो नर्थ काचार डिस्ट्रिक्टमोन दा डिमा हासाव डिस्ट्रिक्ट बेनिफ्राय दङ लास्टआव जोबोद इम्परटेन्ट बियो बिनि सोमोन्दै बा बेबायदिनि सोमोन्दै नोंथांमोना गुबुन गुबुन भिडिअ बानायखानाय मोनगोन बे जाहैबाय दङ जोंना हु इज नन एज फरेस्टमेन अफ इण्डिया आसामनि मानसि नालाय बेखौ सोफाना होदों आरो बेजों लोगोसे बेनि बागै गोबां डिटेल्स आरो बेबायदि आसामनि सोर गेदेमाफोरखौ मा टाइटेल बुंनाय जाखो दा बिनि बागै गोबां भिडिअ दंखासै बा मोनथाम मोनब्रै भिडिअ बानायनाय दंखासै बेफोरखौ नोंथांमोना प्लेलिस्टआव थांनानै मोनगोन डिसक्रिपसनाव लिंक दं हाबनानै नायबानो जाबाय बाहाय दङ होनदोंमोन सोरखौ फरेस्टमेन होननानै मिथिनो मोननाय जायो होनदों भारतनि बे जाहैबाय जादब पायें आरो जादब पायेंखौ पपुलारै मालय पायें होननानैबो मिथिनो मोननाय जायो दा बेखौ नोंथांमोनहा मोनगोन आरो बियो माजुलिनिफ्राय जेराव बिथाङा 550 हेक्टर्स
हायावनो गावनो हारसिङै फरेस्ट खालामनाय जादों होनदों, हाग्रामा बानायनाय जादों। दा बेखायनो बिथांखौ फरेस्टमेन अफ इण्डिया होननानै एवार्डबो होखांबाय, अनारबो होखांबाय। दा बेखौ बयबो मिथिगौ, दासिमबो बिथाङा गोथाङैनो दङ। दा बेनि अनगायै गुबुन गुबुन भिडिअफोरखौ नोंथांमोना डिसक्रिपसनाव मोनगोन आरो नेक्स्टआव फैबाय थानाय समाव मोनगोन। एसेनोसै, गोजोन्थों।